सानसे नङा बेलासे बिसार दिना जागोन फोथायिफ्रा बि समाव बिखा खामनांगोन। फोथायनायजों आब्राहामा सोरगोआव थांदों, थैनानै थांनाय दुखुथिया लासारखौ बामदों। धोनखौ लानानै धनिया थेबगां खालामदों, थैनानै थांब्ला जिउआसो दुखु सैनांदों। गुन्द्रा गुन्द्रि खनजानो लासारा धनिनाव थांदों, गाराय बेनबेन होननानै धनिया बिखौ मुगैदों। धनि आरो लासारजों मा बादि जादों, सोरगो आरो नोरखोखौ मिथिनो हादों। संसाराव थासान्दि मानसिया दुगायानो बारा, रायखोमा जायो मानसिफोरजों बे मानसिया लोक्षि सारा। मानसिफोरनि सिगाङाव गुरै नुजाब्ला, जेरावखिया जेखि मावा फोथायजागोन अब्ला। खृष्टानफोरनि थाखाय बिसारखौ दिन्थिखानाय जाबाय, जिउजों सारि जायिखाय मोदोमजों जेनबाय। अखा नायब्ला सान हाबला मोदोमनिल' बेस्थ', जिउनि थाखाय होसोयिखाय सैनाङो खस्थ'। धोरोमियाफ्रा जेरावबो गोजोननाय मोनगोन, अधोरोमियाफ्रा मोदोमावबो जिउआवबो दुखु सैनांगोन। बेनिखायनो बिमा बिफा बिदा आरो फंबाय, सोरगोआव हाबनोब्ला गाज्रि लामायाव दाथाबाय। सोरगोआव हाबहैनो बयबो आसा, गोसो मोदोम जिउ होनानै होसोआब्ला मिसा। दिनै गाबोन खृष्टानफ्रा माबादि जाबोदों, बिजिरनानै नायोब्ला बुजिनो हादों। अखा नायब्ला सान हाबला थाखानि सिन्था, इसोरखौ खुलुमनांगौआव बियो नायपात्ता। थाखाखौ लुबैग्राफ्रा गाज्रिफोरनि रोदा, गाज्रि लामायाव थाबायोब्ला गोग्लैगोन फोद्दा। जिसुआ सिमान लादों गोथांनि लामा, बेनि बोसोनखौ सिफायोब्ला सुरहाबनांगोन हांमा।